गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। PM-KISAननि 17थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो थांगासिनो। बे रांखौ माब्ला सोनाय जागोन बेनि डेट ओंखारना फैदों। जायफोर थांनाय समाव 16थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोनदोंमोन बैसोरो PM-KISAननि 17थि इनस्टलमेन्टखौ मोननो थांगासिनो। मख'नो गोनांदि 9 कौटिनिबो बांसिन आबादारि नखरफोरा PM-KISAननि 16थि इनस्टलमेन्टनि रांखौ थांनाय फेब्रुआरि दान 2024 मायथाइयाव मोननो हादोंमोन। फैगौ जुन दाननि जोबथा सप्तायाव आबादारिफोरनि एकाउन्टआव 17थि इनस्टलमेन्टनि राङा जमा जागोन। बे बाथ्राखौबो नोंथांमोननो फोरमायहरनाय जायोदि लकसभा बिसायख'थिनि रिजाल्टखौ फैगौ 4 जुनआव फोसावनाय जागोन। बै डेटआवसो गोदान सरकारखौ मिथिनो हागोन। जों मिथिगौ PM-KISAननि रांखौ BJP सरकारासो होदों। नाथाय 4 जुनआव BJPनि अनगायै गुबुन दोलोआ सरकार सालायोब्ला PM-KISAननि रां मोननाय मोनैयाव गोहोम खोख्लैनो हागौ। गंसे गामियाव मोनसे नखरा बोलि बाथौ सिबियोमोन आरो बेखौ लानानैनो गामिनि रायजो राजाफोरा बिबार बाथौ सिबिनो नारसिनदोंमोन। बिबार बाथौ सिबिनाय गंसे गामिनि गेजेरावनो बोलि बाथौ सिबिनाय गंसे नखरबो दंमोन आरो बै नखरखौबो बोलि बाथौ सिबिनायखौ नागारनानै बिबार बाथौ सिबिनांगौनि थाखाय नारसिनदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरनि नारसिननायखौ गनायनानै लायाखैमोन बै नखरा, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बै नखरखौ बैकट खालामना दोनदोंमोन। बे जाथायानो जादों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जार्मनबारि गामियाव, जेराव बै गामिनि धनिराम बसुमतारीनि नखरा बोलि बाथौ सिबियोमोन। बेबादि रायजोफोरनि गेजेराव धोरोमखौ लानानै एना एनि जानायनि थाखाय गुदि बाथौ धोरोमनि गाहाय नेहाथारि रबिराम रामसियारि बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। बै जाथायनि सायाव दुलाराय गुदि बाथौ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। जायफोर बै जाथावथारै जाथायजों थोंजों एबा खेंसालियायै लोब्बा दं बैसोरखौ बे जाथायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। बे जाथायखौ लानानै क'क्राझार जिल्ला गुदि बाथौ लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि मतिलाल बसुमतारीया खौरां मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदों। बिथाङा बुंदों, बोलि बाथौ सिबियारिफोरखौ बेफोरबायदि दायना साजायनानै गामिनिफ्राय एरख'नानै दोनोब्ला थिग बेबादिनो क'क्राझारावबो बबेबा गामियाव बिबार बाथौ सिबिग्रा नखरसे नखरनैल' दं। अब्ला जोंबो बैसोर बिबार बाथौ सिबियारिफोरखौ दायना साजायनानै गामिनिफ्राय एरख'नानै दोनोब्ला जागोन नामा होननानै सोंथि खालामदों मतिलाल बसुमतारी बिथाङा। दुलाराय गुदि बाथौ आफादा सोरबा बिबार बाथौ धोरोम सिबियारि नखरसेल'खौ सिगि सग' खालामनानै गामिनिफ्राय एरख'नायखौ लुबैया। बयहाबो गावनि गोसो बायदियै धोरोम सिबिनो मोन्थाय दं होननानै मतिलाल बसुमतारी बिथाङा बुंदों। सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे सार्भे जादों आरो बे सार्भेनि लिस्टफोराबो ओंखारना फैदों। बै सार्भेआव नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ सार्भे जागोन ना जायाखै बेखौ नायनानै लानो हागोन। बेजों लोगोसेनो जुदि नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ सार्भे जायाखैब्ला 10,000 रांखौ मोननो हागोन ना हाया बेनि बागैबो मिथिना लानाया गोनां। जों मिथिगौ सेल्फ हेल्प ग्रुपफोराव सोरनाबा सा 10 आरो सा 12 मेम्बारफोर थायो। बैसोरनि गेजेराव सोरनाबा सार्भेआव लिस्टआ फैबाय जानांगौ एबा नोंथांमोननि मुङा लिस्टआव फैबाय जानांगौ। बेनि थाखाय नोंथांमोना nrlm.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपआ सार्भे जाबायना जायाखै आरो साबैसेनि मुं लिस्टआव फैखो बेखौ मिथिना लानो हागोन। जुदि सार्भे लिस्टआव नोंथांमोननि मुं लिस्टआव गैयाब्ला नोंथाङा लाखपति बायदेव आसनिनि रांखौ मोनगोन ना मोना बेयो मोनसे सोंथि। सिगाङाव फोसावनाय बायदिब्ला मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरानो बे 10,000 रांखौ मोननो हागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय बेवहाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन थागोन जेब्ला रांखौ सोनाय जागोन। क'क्राझार जिल्ला बालाजान तिनिआलिनि सानजा फारसे हालदिबारियाव थानाय ब्रह्म जयति आश्रमाव मोनसे जर'खा हाबाफारि लानायनि गेजेरजों ब्रह्म धोरोमगुरु रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मनि गोसोखांथियाव जोंमा मुंनि बिसम्बि बेखेवदों। क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफादा धोरोमगुरु अमरेन्द्र ब्रह्मनि होलांनाय बिहोमा आरो बिथांनि मावलांनाय हाबा हुखाफोरखौ अरायसम गोजोर लाखिनानै दोननो थाखाय सेबखांनानै दिहुननाय जोंमा मुंनि बिसम्बिखौ मैया एबा बुद्ध पुर्णिमानि गोथार बुब्लियाव बेखेवना होयो। क'क्राझार जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा।
क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव सिबान गामिनि गंसे गोरिब नखरखौ हाग्रा बिफाना होस्रांनायनि अनगायैबो न'-बां, बारि बागान आरो आबादफोरखौ सावो आरो सिलिंखार खालामनानै होयो होननानै नखरनि सुबुंफोरा फोरमायदों। बे ओनसोलावनो फ्राय 50-100 बिगा बारि बागान गोनां गोबां सुबुंफोर दं। बैसोरखौ जेबो खालामालासिनो गंसे गोरिब नखरखौ मानो सिलिंखार खालामनांगौ होननानै गोख्रों रावजों बुंदों भुगिनांनाय नखरा। बिटिसिनि सिङाव थानानै आंहाबो मोन्थाइ दं। बेबादि होखारजानांगौब्ला आं मानो भट होदोंमोन? बेनिखायनो 24 घन्टानि गेजेरावनो बिजिरनाय नांगौ होननानै होस्रांजानाय नखरा बुंदों। मिरु सरकार आरो रायजो सरकारनि कामाख्या मन्दिरनि करिडर प्रजेक्टनि हेंथायै गसंदों कामाख्या मन्दिरनि बर पुजारी नबज्यति शर्माया। बेनिखायनो सरकारनि मावनो लानाय बे प्रजेक्टनि हेंथायै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव मोनसे आर'जलाइ होदों। मानो होननानै बुङोब्ला सरकारनि कामाख्या मन्दिर करिडर प्रजेक्टनि थाखायनो मोनसे समाव नीलाचल हाजोआ मिथिंगायारि जाब्रबथायजों जोबस्रांलांनो हागौ। गावजों गाव सुंथालायनाय एबा इक'लजिकेल बेलेन्स आरो हाइड्र'लजिकेल बेलेन्सआ थाहैयाबो जानो हागौ। बे बिथिङाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मिरु सरकार, आसाम सरकार, आर्किअलजिकेल सार्भे अफ इन्डिया, PWD, नेशनेल हाइवे अथ'रिटि आरो गोबां बिफानारिफोरनो नटिस फोसावदों। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय खेलमाथि थानायाव दुंहाव थासारि सोमजिदों। मबाइल सिखाव खावनानै हमजानाय सासे सुबुङा जेलनि सिङावनो जिउ जोबनायखौ लानानै रायजो राजाफ्रा खेलमाथि थानायाव थांनानै दुंहाव थासारि सोमजिहोदों। जायनि जाहोनाव पुलिस थानानि मटर गारिफोरा गासैबो थेर-बेथेर जाजोबो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आश्राफुल आली मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ मबाइल खावनायनि दायाव हमदोंमोन। नाथाय उननि समाव दायनिगिरि आश्राफुल आलीआ थाना सिङावनो थैनानै थायो। नाथाय आश्राफुल आलीखौ बुथारदोंसो होननानै नखरनि सुबुङा अजद दैखांदों आरो दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनो खावलायदों। बे जाथायखौ लानानै लखिमपुर जिल्लानि एसपिआ गोख्रैयैनो एएसआइ दिपांकर सांमाइखौ रिजार्भ क्लस आरो सासे हावलदारखौ सासपेन्ड खालामबाय होननानै फोरमायदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।